हेलौ लोगोफोर नै अमा बेदर संनो नागिरदों आरोना सुथ'वाखै आं बेखौहाय इनिफ्राय नै सारायखौ जानबाय आरो इनिफ्राय नै दाउ बेदर दाउजों आलु इनिफ्राय बेयावहाय बेसरबो होगोन आरो इसेना इनिफ्राय आलासि फैदों आरोना जोंहा आंनि बिफा फैदों आफा इनिफ्राय नै बेयावहाय नै एम्फौबो दङ एम्फौ इनिफ्राय नाबो दङ ओरैबायदि संखागोन आरोना लोगोफोर दिनैहाय नैबेयाव बिराद गोबावजों खनसे फैदों नालाय आफाया इनिफ्राय नैबेयावहाय नै मैसो बेदर एवखानाय बियो गोथाव गोथाव संनोसै दे लोगोफोर ओमफ्राय बाय बाय बिदिब्ला लोगोफोर दसेनि उनावहाय आङो आफाखौ भिडिअ बानायसिगोन आरो लाय मोनसे मोननै मोनथाम इनिफ्राय मोनब्रै जाबाय आरोना नैबेजों इनिफ्राय नाबो नै नाया मोनब्रै मोनबा जाबाय मोनबा रोखोमनि संसिगोन आरोना एसे एसे नै संगासिनो दङ दाउजों इनिफ्राय बिलाहि इनिफ्राय आलु आरोना इनिफ्राय नै अमा बेदरखौ एवफ्रामगासिनो दङ आङो बेयावहाय माबाबो होगोन आरोना बेसरा सायगासिनो मोनजोब्बाय नै लोगोफोर दानिया आंना ओंख्रिफोरा नै अलरेडि जाजोबखाबाय आरोना इनिफ्राय नै बेयावहाय लाव ओंख्रि दङ इनिफ्राय नै ना फ्राय बियो इनिफ्राय नै बेयावहाय दङ अमा बेदरजों इनिफ्राय बेसर आरोना इनिफ्राय नै बेयावहाय दङ नै दहायनो खिथाजोबखादोंमोन आरोना थेवबाबो दायो बुंबावबाय आं नै दाउ बेदर आरो आलु बिलाहि माइलाय एम्फौखौ जानायनो होबाय आंखौ नै एम्फौ एवगासिनो दङ रानि बिफाया बेयाव एम्फौ एवगासिनो दङ इनिफ्राय नै ओंखाम जानदों आरोना जाजोब्बाय खुरनांसिगौल' एसे ओंखामखौ दसे नेबावनोसै आरो दे जादो मामि दे ओंखाम जानोसै नै ओंखाम खुरना होबाय आं बेदरखौबो मोनालै ओंखाम जायाबा जादो आफा जादो मामि आबौजों आबौमोनजों आबौ फैगोन होननानै बेसे खुसि रानिया ना खुसियानो लाख'नो हाया दैखौ मानो खाथियाव गारफैयो बेसेबा गोबावजों फैदोंबा आबौआ दिनैसो फैलायबाय दै नांगौ ओंखाम जानोसै नै लोगोफोर दानिया आङो इनिफ्राय आफामोना जाखांजोब्बाय आरोना आलासिफोरा इनिफ्राय दाना आंनि फारिसै आरोना जानोसै आं दाना इसोरनो जाहोस्रांजोबखांबाय आरोना स्र'नो थोरसि इरि सुखांजोब्बाय इनिफ्राय आं जानोसै आरोना दाना गोथाव जानोसै लोगोफोर ओंख्रियाथ' जि बुरजा जाखाबाय दिनैहाय नै दाउ बेदर अमा बेदर इनिफ्राय एम्फौ भाजि इनिफ्राय नै मैसो बेदर ओंख्रि माबा भाजा इनिफ्राय ना एवनाय नै जाख'नो हागोन ना हाला मिन्थिला आरोना एसे एसे लाबाय आङो बिराद बुरजा दंबावो ओंख्रिया बांद्राय बुरजा लादिया आङो माने जाख'जोबनो हानाय नङाना जेसे हायो इसेबां जानोसै आरोना लोगोफोर दंबावोसो नङाबा सारायाव बेसेबा बुरजानो जानोसै दाना गोथावनो अमा बेदरखौनो जाग्रोनोसै आङो आफाया लाबोफादोंमोन बेखौहाय अमा बेदरखौ गोथाव जादों रायलायख'नो हालायलायाखै आसारबो लादों नै एसे जा गोथाव मैसो बेदर
गोथावथार दाउ आथिंनि आफामोननो लेग पिस फेन्दा गिदिर गिदिर होबाय आरोना आङो ओमफ्राय आथिंखौ लाबाय आङो गोथावथार बरिया जाथारदों दिनैहाय रानिया जोंहा ओरैबायदि ओंखामखौनो जादिया दिनैहाय बेदरखौ दहाय एसे जाबाय आरो बिबौमोनजों बिबौनि मेथाइ लाबोनायजों माने बेहा ओंखामखौनो खहाबदिया मेथाइखौनो होबाय जानाया बिबौ फैनायखाय ओरैबायदि खुसि जादों माबेलाय आसार फिसा दिनै बिफा फैनायखाय जोंहा बयबो खुसि जाथारदों बरिया गोथावथारहाय अमा बेदर हारा गोथावथार जादों एम्फौआ जि गोथाव जाखादोंहाय गोथाव जाथारदोंहाय सयथिबो बरिया दाउ बेदर जि गोथाव जाखादों बरियाखा एम्फौ Misal, hah? Ang dahat, ang kusan ba? No, kusan ba? Kunang isu, sabi rin hans deh. Ang dahat, hari dia tambah tamat tadi apa bilang ini gua. Jangan-jangan tu berjalan lah. Boriya hay. Naku giạt thô lang बेखौ एसे जाबावनो लगाय मोन्देर बांद्रायनो अमालाय दाउलाय बायदिसिनालाय अमाखौबो जाजोबनो हालाहाय मेजेमखाय जाबायबो बिरादनो एम्फौखौबो जाजोब्बाय आङो बिराद बरियानो गोथावनो अमाया दरनै थाबाय आरोना बेखौहाय आङो दा मोनाफ्राव जानो दोनदों मानो गारनो एफा द्रिजि अन्थाव बाथावनो नै जागोन आंहा नाखौ बेयाव दोनसै आङो जि गोथाव जाखाबाय नै दाउ बेदरखौबो हुलु हुलानो गोथावनो बरिया जाजोबखाबायहाय मैसो बेदर स्लिमनो बेनिफ्राय एम्फौ जि आराम स्लिम जाजोबखाबाय आरोना लोगोफोर ओरैबायदि गोथाव थेब्रे जाथारबाय आङो
बेनिफ्राय लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोफोर नेक्स्ट भिडिअ आरो लोगो मोनफिनसैलाय बाय बाय लोगोफोर बिराद गोबावजों भिडिअ बानायनाय जादों आंहा दामानि एकदमबारे बाय बाय